माबोरै डिटेल्स लायो जोंनि थानायनि थाखाय जोंनो थाबैनांगौ होननाय। जोङो दिनै बेसे अखा हानाय बांखा हानाय बेसे गोदाव सोराव अखा सिजानाय दाबो दङ। जों गेदेर गोलाव जोंखौ अरायबो नाहर आरो जोंनि थानाय जायगाखौ थाबैनो डिटेल्स खालामना होनांगौ। आरो जों थानाय डिटेल्स खालामनाय बे जायगानिफ्राय जों थांनोनो नागिरखाया आरो थांखायाबो बे जायगानिफ्राय। आरो मालाबाबो हिमन्त सारा जोंखौ बेनिफ्राय थांगोन होनना मालाबाबो साननो नाङा आरो थाङा। जों बेयावनो जोङो थागोन, बेयावनो थै गारगोन, बेयावनो जों हारा गारगोन आरो जों थांखाया। बेसे बोसोरनिफ्राय बेहाय दङ नोंथां? जोङो बोसोर थानाथ' 15 बोसोरसो जाबाय आरो गेजेरावबो हागो माबादोंबाबो जों थाफिनदों। आरो बिदिनो बिनि सायावबो गिदिर माबादों 25 बोसोर 20 बोसोर ओरै जानाय दङ। जों बिदिनो आंनिया 15 बोसोर जाबाय, 15-16सो जाबाय आरो हाबा जानानै थाफैनाय। जाथाया माबोरै जाया? जाथायाथ' बिदिहाय जों जेबोखौनो मिथिया। फार्स्ट खालि फैदोंमोन सानसे सिगाङाव, एबेसन सानसेयाव फैदोंमोन आरो सासे डिसिया हिमांसु दास होनना बुङो, बे फैदोंमोन। फैनानै ओमफ्राय जों सोंदोंमोन गासैबो ओंखारलांनानै सोंनायाव सार माबाफोर कन्डिसन नामा होनना सोंनो, ओमफ्राय नङा नङा जेबो नङा, जोङो नालानि थाखाय सारभे खालामफैदो, ओमफ्राय नोंसोरो माथो न'फोरखौ मोजां लुनानै था ओरैसो होनदों जोंखौ। आरो मा मा मानसि दं होनना ओमफ्राय आरो सोंदों आरो मा मा मानसि दं बेयाव होननानै। ओमफ्राय जोङो बर' दं होननानै बांसिन खोन्थाबाय बर'फोरखौ। ओमफ्राय थांबाय, थांनानै न'खरनाय फुङावनो जों उथिस्लाबनो मोनाखै, गथ' गथाय रावबो सिखारनोनो मोनाखै। बे समावनो जिसिबि एकदम जमा जमा बेखौ अखा हानाय ना बुस्थु बहनो ना बेखौ गियो। आंथ' जेबोखौनो खालामनो हायासै, गिनायजोंनो बुस्थुबो बहननो रोङासै, जेबो मोनासै। बिदिनो गोदाव सोराव खारथिंलाबायना मानसि लिंथुमलाबायनानै गोग्लैलाबायनानै आन्थुआ नै दाबो मोजांखौनो थाबायनाया सानानै बुनानै दं ओरैबायदि। आरो जोंखौ होबथायोब्लाबो हाब्रुजों लाबजों नारखो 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 लानानै जेरै मेरै सासे मानसिखौ साब्रै साबा गाहाम हमो पुलिसफोरा। ओरैबायदि गिथावना खालामदों, माने एकदम मायबा मोनसे खालामबा गावगोन बा बुगोन बा सुथारगोन बेफोरबायदिखा। आरो जेबो माबाखौनो खालामनो हाखाया आरो जोङो एकदम बेबायदि नारथिं नारथा बुद्रुना लाना फैदों सासेखौथ'। आंखौथ' सासे जों सानै बुद्रु बुद्रु लाना फैदों, बेसेबा गोलावनिफ्राय बुद्रु लाना फैदों हिनजावफोरा, पुलिस हिनजावफोरा। आरो हौवाफोरा एकदम थिंफोराव थाम थुम बुना होयो, हो हो ओरै थां बु ओरैहाय एकदम धाम धाम धुम सिगिलाबायो, एकदम माखौ माखौबा बुलाबायो, बाराखौ होस्रोंलाबायो। बे जों गिनानै खारनोबो बेसे आं एसे बुरजा मानसि जों बोरै होबथानो हानो। बुनायनि सोदोब बुंदों नामा? बुनो ओंखारदों नामा बिसोरो नोंसोरखौ? मार मारबो होनना बुङो, होनो जुदि माने मार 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 जोंनि सेक्रेटारिखौ जोदोबो। सोर जोदो? इसोरो पुलिसफोरा मार मार होनना सिङावबो जोदों, हमदोंबो, नारसोमनाबो हरदों। आरो इयो बुंदोंमोन नोंसोरो सिफायनो होना जनानै था, हिनजावफोरा जनानै था जनानै था होनदोंमोन। ओमफ्राय कुन हय कुन हय कुन हय मार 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 कुन हय दा धर एरेस्ट कर ओरै होनना बुंदों। ओमफ्राय बेयावखौबो बुदों, बुना बेस्रा इबो थांबाय। ओमफ्राय जोंखौथ' जों हिनजाव मानसिफोर गोजा हाखाया नालाय, एसे गिदिर गिदिर मानसिफोरजों बोरै हानो जोंलाय गोगोम गोगोमनो। बेसेबांसो मानसि पुलिस लाबोदोंमोन? बहुद बुरजा, सानस'हाय बेसेबा बुरजा, पुरा सेरपि पुलिस ओरैबायदि नामायजोबना होदों। माने बेनि सायाव दैखौ मा खालामदों बिसोरो बिराद सैथान खालामदों। बै नालाना दैमा दङना, दैमानि माबाखौ थेना होदों, थेनानै एकदम दैया दै इमान बोहैखाबाय थायो ब्रह्मपुत्र थांनाय दैना, बेखौ थेना होनानै दैखौ जोंनिखौ एकदम ओरै सायाव उथिबोजोबनाय खालामदों, फोथै खालामजोबनानै थारमाने मानसिफोरा थांनो हायै बायदि खालामना खाना होदों। आरो बेबायदि खालामनानै ओमफ्राय दैयावसो बारसोमनानै थांगोन ना मागोन हमथागोन ओरै जादों। दै सा सा फैबायनो ओरै बिसोरो। न' सिफायखांनायनि उनावहाय नोंसोरो दा बहा थानानै दङ? जों इयावनो रिलिफ खालामना दङ। ओमफ्राय आरो सोरबा न'से न'नै सिफाय जायाखै, बिसोरनाव जों साथाम साब्रै ओरैहाय फागोलायनानै उन्दुलायना थायो। आरो गथ' गथायखौ सोरबा बिदा दं, सोरबा ओरै बिगुमै दं, बिसोरनि न'आव दोनहैदों साफा सानै। ओमफ्राय नै बिराद दुखु नांथावना गथ' गथायखौ जों नायनो थांनो होनबाबो नायनो थांनो हाया। दा सोरबा जोंबो बबेबा गामिफोराव जोंनि बिहावफोरनि न'खराव सोरबा भागिना मामाफोरनि न'खराव बिदि दोनहरदों। आरो गोदाव सोराव बिदि जों आं मेट्रिक परिखा लिरदों गथ'आ, दिनैबो गथ'आ आं थानो जायगा गैयिनि थाखाय गथ' गामियाव थिनहरनाय जादों। गाबहरबाय दङ मा आं थानो सुखुवाखै थांनो। आरो खेलाबो दङमोन ना गथ'आ, फुटबल गेलेयो, दाख्लै देरहाना फैदों बेहाय। लाइमोन गथ'फोरा फरायनाय माने आलाय सिलाय जाबाय, आलाय सिलाय जाजोबदों। आरो एख' बुस्थु बहननोबो मोनाखै बिदि जादों। आरो गासैबो दैयाव थांजोब्बाय, दैयाव थांजोब्बाय, एख' बुस्थु गैया दा न'खराव। जों दा कागज बातिफोरथ' दा बुंसै, बेफोरखौ जों बिस्रायनोनो खमाय गैया। दा बबेयाव माबायदि जाना दं जों दा जों मा डकुमेन्ट्सखौबो खोन्थानो रोङा, दा ओरैबायदि जानानै दं। बर' जाथिया गोबां माहारि आफादफोर दङ, दा नोंथांमोनखौ बेहाय बे दुखुनि समावहाय खौरां लानो फैदों ना? जोंनि मानसिफोरा जोबोद मोजां मोनदों, आङो साबायखर बावरो रोजा रोजा। बहुद जोंनिया आबसु आफानि दिपेन आदायाबो जोंखौ खबर लाफैदों, केरिया ब्रह्म आदायाबो खबर लाफैदों, आरो इउटुबार आरो धेमाजिनिफोरा ओरैबायदि दुखुथिया सानै उन्दै उन्दै गथ' आं गोरबो गावदों। आरो गथ' सानैनि थाखाय आङो माजबादनिफ्राय फैदों, गुथे ट्रेनाव फैसा खाङै खाङै जोङो कालेकसन खालामनानै लाना फैदों। दुखु नांना बिराद गोरबो गाबदों आं, ओरैबायदि साबायखर बावहरो आरो सानै गथ'खौ गोजाननिफ्राय। आरो जोंनि गरायसर साइडनि आब'मोन फैदों, आरो बेनि ट्राइबेल संघनि फ्राय जोंनि मानसिफोरा खबरखौनो लाफैदों। नाथाय बिस्वजित सार आरो एखे प्रमद सारा दिनैसिमबो जोंखौ मोनसेबो खोथा दिनैसिमबो खबर लाहराखै, जेबो जोंखौ उदिस होआखै, जेबो जोंनि फारसे नाहराखै। बिनि थाखाय जों बिराद दुखित। आरो प्रमद सारा जोंनि ओजों आङो तामुलपुराव जन्म मोन्दों, तामुलपुरनिनो आंबो सारा तामुलपुर थाइजौबारिनि, बेयो जोंखौ नाहरनो हायो, खिन्थु अनहरनो हायो। जों गामि खाथिनिनो जों फिसा, जों गोदाव सोराव दंखायो। प्रमद सारा जोंखौथ' एसेबाबो नाहरनो हायो। आं गाबख'हरो सारखौ, जोंखौ नाहर, जोंनि थानाय जायगाखौ बिलेंखार। जों आरो बेयावनो थायो, बेसे बोसोर जाबाय, गथ' गथाय देरबाय, फोरोंबाय फोलावबाय, दा फरायबाय दं। बेसे गोदाव सोराव न'आव जमा थानो मोनाखै, ओंखाम बोथिसे मोजां जानो मोनाखै। सार जोंखौ नाहर, नोङो नाहरथार सार जोंखौ। दिनै सोरखौ आफादा खबर लाफैदो? दिनै जोंनि बनन्सनि आफादनि सारमोना फैदो, ओमफ्राय ओरैनो आरो सोर सोर फैखो गोसोआवनो गैला लांना, खर'आनो खाथायला जों। औ गासैबो मोनबा डिस्ट्रिक्टनि लाबोदों माइरं, गाननाय जोमनाय, दालि, सिनि गासै लाना फैदों, नांगौ बुस्थुफोरखौ लाना फैदों आरो सारमोना। जिहेतु सोरखारा जुदि बेवहाय थानो हाब्ला नोंसोर मा खालामगोन? थानो होआबा जों अबाव थांगोन? थानायनि बेब'स्था जों थांनोनो गोसो गैया। सरकारा बुयो, बुथारो, बुफ्लेयो, फबो, इयाव जोङो बेयावनो थागोन। जोङो बुथारोबा बुथारलांखासै बेयावनो, जों आरो बर'बो थांनायनि उपायानो गैला। जुदि सोरखारा बेयाव थानो होआलासिनो गुबुन जुदि जायगा जुदि नोंथांमोननो जुदि दिहुननो होयोबा थांगोन? गुबुन जायगायावबा माबायदि जायगा? जोंथ' गथ' गथाय बेयावनो फोरोंनाय, बेयावनो थानाय, बेसे बोसोर जाबाय। जोंथ' एडजास्ट जानाय नङा। जोंनि गथ' गथायखौ बोरै फोरोङो? उन्दै उन्दै गथ' दङ, बेयावनो क्लास 2, 3आव फरायनाय दङ। जोंथ' गथ' गथायनि जिबनखौ धंख' खालामनो हाया बेलेगाव गोदाव सोराव थांनानै बिदि आरो। बे जाथाय जानायाव नोंथांमोना गासै बेसेबांसो न'खरफोर दंमोन? बेयावथ' जोङो 40 न'खरानो दं गासैजों। बर' न'खरा गासैजों जागोन लानानै 150 जनसो जागोन। गुबुन हारिनि साइडआव आरो ओरै साइडआव जोंनि खन्दसेयाव जावखोनाय बेलेग, बेजों बांगाल ओरैहाय दं आरो माबा मुस्लिमफोर दं आरो, ओमफ्राय आरो हारसाबो दं सासे सानै। अकल जोंनि खन्द जावखोनायानो बाराद्राय जादों आरो बिदिहाय। बर' एरियाखौ बांसिन आरो एरियाखौ आरो खालामदों जोंनि अकल खन्दखौल' खालामदों। बेसे दं गेजेर जिन्जार दं, बिखि जयन्त मुला दङ, बिखि जा बे गिदिर गिदिर हिमत सिंनि बिल्डिं दङ, बेफोरखौथ' सिफायनो हायो होमबाबो जोङो गोजोनगौमोन। नाथाय बेफोरखौ सिफायालासिनो जोंनि टारगेट फुङाव डाइरेक्ट बेखौनो फैग्रोखादों। होआखै, जेबो होआखै, डाइरेक्ट सिफायदों। आरो जों मोनसे थानायनि मोनथाय गैयाब्ला बे जायगायाव लाइन दैनि बेबस्था बायदि खालामना होदों? औ खालामना होदों, निस्सय खालामदों। कारेन्ट होदों, आरो जोङो हल्डिं नाम्बार दङ, टेक्स होयो जोङो, आरो बोसोरै बोसोरै टेक्स होयो जोङो। आरोथ' जों मा बुंबावनो, आरो जों भटबो होयो बेयावनो। भट होनायाव अथ' बोसोर जालांबाय जों बेयावनो थानायनिफ्रायनो भट होफैयो। बिसायख'थि समाव फैयोना फैया बिसोर? फैयो, फैनानै बहुद बुंदों। लामाबो सेंसन जादोंमोन ससेनिफ्राय, लामा सेंसन जादों मादों, बेफोरखौ जोङो सुनायाबो सुलांदोंमोन लामा सेंसन जादों होननानै। नोंसोरनि गामियाव भट बिफैना फैया बिसोर? फैनानै फैयो, जोङो थाङोना बेयाव, जोंखौ लिंहरो, लिंहरनानै जों थाङो। दुखुनि समाव बे जाथाय समाव नायनो फैदोंना फैयाखै भट बिग्राफ्रा? गैया, फैयाखै। भट बिग्राफ्रा सासे फैयाखै, खबर लानोनो फैयाखै।